दिनै नंगौ दुलाराय फरायसा आफादनि बे मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र हाबाफारिया फैनानै दिनै स्निथि सान बा हाबा मावनानै दिनै जोबथा सान आरो बे सानाव जोंनि जांख्रिथायारि हान्जाया सेवालि गगৈ भरालि बिथांनि जेनाखि न'नि जेनाखि नामघर बे नामघरा माने नोंथांमोना नुदों बे नामघरा माने हाब्रुजों फबफब जाजोबनायमोन दैबानाजों दा बे माने नामघरखौ जोङो दिनै साब सिखन खालामनानै होनाय जाबाय बे हाब्रुखौ जोङो गारजोबनानै होनाय जाबाय जथेस्थ' न' मालिकआ दिनै माने गोजोननाय फोरमायदों दा बे बेलायाव बेखौनो बुंनो सानदों जे दिनै जेनाखि जोंनि 10ता हान्जा बे 10ता हान्जाया जेरैखि जाया माने खामानि मावगासिनो दङ दहाय फुंसिमाव जेनाखि जोंनि हाबा मावनाय जेनाखि संखिया 150तासिम जोङो माने मावनो हानाय बेबायदि जाबायमोन दिनै जेनाखि जोंनि टीम बे टीमा जथेस्थ' दिनै नाजाबाय थादों आरो जोबथा सान हिसाबै खामानिखौ मावबाय थादों दिनैनि दिनाव दा जोंबो दिनै जोंनि हान्जायाबो जों 10 जन ग्रुपआव 6 जन ग्रुपआ मोनसे टीम जानानै आरोबाव माने माइक्र' टीम जानानै आरो खामानि मावबाय थादों गुबुन मोनसे आरो जोंनि टीमाबो नैबे नामघरखौ जोङो साब्रैजों खामानि मावबाय थादों खामानिया जथेस्थ' गिदिरमोन दहाय फुंनिफ्रायनो जों मावदों जोङो बे खामानिखौ मावनो थाखाय माने आराय घन्टासोजों जोङो बे हाबाफारिखौ आराय घन्टा 3 घन्टाजों जोङो हाबफुंनाय जाबाय आरो बिनिनो खाथियाव मोनसे खामानि दंबावो जोङो खामानि मावगोन जेरैखि जोंनि जेरैखि 200 जेनाखि टारगेट बे टारगेटआ जेरैखि जाया मोनहैगोन जोंहा बेखौ मोनसे बिसास दङ मानो होनोबा जिरायनाय गैयै थाद'नाय गैयै फुंनि समावनो मैया नोंथांमोननो फोरमायनाय बायदि ओंखारबोनानै जोङो खामानिखौ मावदों आरो जोङो माने टाइम मावनायनि गेजेरजों जोंनि जेनाखि टारगेट बेखौ जोङो दिनै माने जोङो फोजोबगोन आरो जोंनि टारगेटखौ जोङो मेकआप खालामगोन बिनि उनाव जोङो फरायसाफोरनो बिजाब माने रानहैनाय बा फरायसाफोरनो खाथा कलम रानहैनाय बा फरायसाफोरनो जोङो लाइ लथर एसे माने हेफाजाब हैनाय बे खामानिखौ जोङो मावगोन आरो जोङो गाबोन सराइदेवआव थांनानै जोंनि मेस सुबुंफोर कसारि सुबुंफोर बा बर' सुबुंफोराबो दैबानाजों माने हालाय हाफाय जानानै दङ बै जायगायावबो थांनानै जे जोंनि रिलिफ माखासे मेटेरियेल बेखौ जोङो बिथांमोननोबो जगायहैगोन बेखिनिखौ आङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायनाय जाबाय गोजोन्थों।